एकदम बेरे फुंगावनो मोखां बासियावनो ना हमनो थांदों आरो लोगोफोर जोङो बिराद बुरजा ना मोनबोबाय आरो नै ओमफ्राय दैया रानदोंना जोंनियाव बिराद नायानो ना लोगोफोर ना बोथिया बिराद दामि दामिनि नाल' मोनबोदों ओमफ्राय नै माबा मा होनो बामि खुसिया ओमफ्राय थुरि बोथिया इदिल' आरो नाया बिराद दामि दामिनि ना मोनबोदों जोङो लोगोफोर नै एकदम मोखां बासियावनो खारलांदो आरो लोगोफोर बेसेबा नाहाय दिनै मोखां सोखां सुलायाखै आं साथा नांलायाखै आं ओरैबायदि ना हमना लाबोबाय लोगोफोर नै बेसेबा बुरजा ना बोथिया गोजा ओमफ्राय नै दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय ना हमनाय आरो लोगोफोर बेसेबा मानसि आरो बे फुंजानो मोखां सुवालाबासिनो आं दिनै ना हमनो फैदो आरो लोगोफोर ओमफ्राय जेखाइबो लालायासै आङो आखाइजोंनो बांसिन मोनो नालाय आखाइजोंनो हमनो फैबाय ओमफ्राय जोंहा बिजावजालिबो फैदो आंबो फैदो ओमफ्राय जों सानै फैदो आरो ओमफ्राय जि नाहाय लोगोफोर बाब्रे मानसिफोरानो नै बेसेबा मानसि फैदो आरो इयो ओजा गामि खाथि खाथिनि मानसिफोराबो खोनानानै ज' जाजाय फैजोब्बाय आरो नङाबा जों गोरोमग्रोबाय थादोंमोन ओमफ्राय नाखौ जि गोबां मोनखादो लोगोफोर ओमफ्रायो नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ मोजां नुवाब्लाबो नायलांसाबदो आं भिडिअ'खौ लानोनो सोलाबासै ना हमनायनि जरावनो ना हमनायनि इन्टारेस्टआनो आलादाखा लोगोफोर ओमफ्राय आंहा मबाइल हमग्राबो गैया ओमफ्राय आरो भिडिअ लानोबो बिदि चान्स मोनासै ओमफ्राय आं नै जाब्बा जुब्बा लासाबबाय आरो लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोना बेखौनो नायसाबदो अननानै दिनैबो आंनि भिडिअ'खौ जोबजासिम ओमफ्राय नै माइबारि माखाबो जि बायसा दै जादो आरो ओमफ्राय गेथेनाय नालाय ओमफ्राय नैयाव खावसे गुरगासिनो आरो नै हौवाफोराबो गुरलायदो आरो जोंनिया हौवाफोर हिनजावफोर जमा जमा ओमफ्राय इयाव दैया गिदिरमोन नालाय इयाव बांद्राय गैया आरो नाया ओमफ्राय जोङो दै फिसायाव गेथेनायखाय गोरोमदोंमोन नालाय ओमफ्राय बोथिया गोजा आरो नाया बेसेबा ना बोथियाहाय लोगोफोर नोंथांमोना नायलांदो आंनि भिडिअ'खौ जोबजासिम ओमफ्राय नै खायसे माबादो आरो आस्राबो सारगासिनो दङ ओमफ्राय नै आं दा नाखौ हमनानै लाबोबाय लोगोफोर नाखौ नै मोजां सुस्राना लाबाय आं लोगोफोरनो गस्ला सस्ला गानलायासै आं लान्थिथियैनो सायबाय आरो नाखौ नै बिजावजालिजों आंजों सायबाय हारसिङैथ' सायख'नो हाया एसे बुरजा नाखौ लोगोफोर नै ओमफ्रायो दायो नै खावसे सायखांनानै अराव होबाय आरो बांद्राय बुरजा जाजोबनो हाया नालाय खावसे फोरानना दोनबाय स्रेम स्रेमनो अरावहाय मोजां सान्दुङाव फोरानखाबायमोन बेखौ ओमफ्राय अराव होस्रोबाय आरो अराव होबासो मोनो ओंखायनो अराव होस्रोना लाबाय आरो आं लोगोफोर ओमफ्राय नै आरो बिजावजालि ओजाहा आरो बिजावजालियाबो दख'ना लाबोदोंमोन आरो बिजनिनिफ्राय जि मोजां मोजां दख'ना लाबोदोंहाय लोगोफोर आंहा नायनोनो सोलाबासै बेफोरखौ नायाव इन्टारेस्ट खालामनानैनो नायनो सोलाबासै आरो नै ना सायलाय माबालाय बिदिनो नायनोनो सोलाबासै आरो ओमफ्राय भिडिअ खिनिखौ जेन थेन लानानै माबाबाय आरो लोगोफोर नै ओमफ्राय जि मोजां मोजां कालारनि लाबोदो दख'नाफोरखौ नै झुमका आगर ओमफ्राय नै दाउदै गोमो बिदिनो बायदिसिना गाबनि आरो नोंथांमोना सालबारियाव फैबाथाय लांफैनो हागोन बे दख'नाखौ बिजावजालिनि दख'नायाव फैनानै माबा दखानाव फैनानै सालबारियावहाय लांफैनो हागोन आरो नै ओमफ्राय आइयाबो जि फसायखाबाय आरो आइ बिखुनजोआबो नै गुफुर ड्रेसफोरखौ बुरैफोरा बांसिन मोजां मोनो नालाय इहा गुफुरखौनो नायबाय थाबाय आरो लोगोफोर नोंथांमोना आंनि